So welcome to back my YouTube channel Dauga Harimu Culture Society. Dinai content alda. Dinai kuno mosanai damai dunga. Dinai जोंनि उरियाम गारनि बेन्दोंआव थानाय बिद्यापुरि दिनै सरकारा 7 साननि डेट होदोंमोन 7 साना जोबनाय लोगो लोगो दिनै माखासे इलेक्सन सोलिगासिनो दं दिनै एकदम कन्टेन्टआ आलदा टाइपनि नोंथांमोना नायनो हागोन जिसिबिफोरा फैबाय न' सेफायगासिनो दं नोंथांमोना नायफैबानो जाबाय आरो लोगोसे आं नोंथांखौ खोन्थागासिनो दं माबायदि परिबेक सोलिगासिनो बेबायदि परिबेक सोलिबाय आरोखि बिराद जाल्ला जाबाय माने गैला बिदाफोरा एकदम लथर पथर जाजोब्बाय नोंथांमोना नायनो हागोन ओरै गासै जोंनि इन्डियान बर्डार सिकिउरिटि फोर्स नागालेण्डनि लोगोसे आसामनि पुलिसफोर दङ नोंथांमोना नायनो हागोन गोबां मानसिया नायफैदों आरो बेयाव स' बिदाफोरा दिनैफ्राय सरबारा सोनाय बायदि आरोखि गोबाव दिननिफ्राय दंब्लाबो माखासे बेयाव दखल खालामफैदोंमोन सरकारनि हाफोरखौ लेन्डफोरखौ थ' नै दिनै बेबायदि अबस्था सोलिगासिनो दं दा दुंहाव थासारि गरमाबो जिबायदि जादों टेम्पारेचार हमना ला 42 निफ्राय 80 सोबायदि नांदों आरोखि रावनिबो मोखाङाव मिनिनाय गैया नोंथांमोना नायनो हागोन बिराद जबरजम जादों बिदापुर टाउनाव बेबायदि अबस्थायाव जाबाय नोंथांमोना नायनो हागोन जिसिबि बे एनएनसिएनफोर दं आरो जोंनि आसाम बेटेलियन आसाम पुलिस लोगोसे सेन्ट्रेल सिकिउरिटि फोर्स बेबायदि जाजोब्बाय मस्जिद सजिद सेफायजोब्बाय नै थ' मोनसे गोसोआव मोजां नांदों बिसोरनि बांद्रायबायमोन उदखारा जि जायगायाव जों बर' फिसाफ्रा हर सान बेरायनो हाया जादोंमोन थ' नायनो हागोन आरोखि बेबायदि लकेल थासारिखौ जोङो हाबै नाय नोंथांमोना नायनो हागोन जिसिबिआ माबायदि खुरदों थ' नोंथांमोन लेखायगासिनो दं आङो स' आं मोनफैनाया एसे लेट जाबाय गोबांद्राय खेबगासिनो दं होमब्लाबो आं एसे मोनफैनाया लेट जाबाय आरोखि नोंथांमोना देखायगासिनो दं आङो लकेसनखौ आंनि बेकग्राउन्डआव बेगथिं सेफायगासिनो दं नायनो हागोन नोंथांमोना जाय नोंथांमोना आंनि दावगा हारिमु कालचार ससाइटिखौ दासिमबो जुदि साबसक्राइब खालामाखै नोंथांमोना साबसक्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ थुना होदो नोंथांमोननि जायगायाव माबायदि जादों परिबेकआ नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय लोगोसे गोदान भिडिअ आपडेट होयोबा दिनै सुरु जागायजेनदोंसो बेनिफ्राय 10 दिनसो जागोन थ' गोदान भिडिअ आपडेटखौ आं नोंथांमोननि खाथियाव लाबोनो नाजागोन दिनै बिद्यापुर टाउनखौ सेफायबाय थ' बिद्यापुर टाउननिफ्राय ओरै बारलांसिगोन सानजा फारसे मधुपुर होननायथिं आरोखि नोंथांमोना नायलांबाय था आंनि बेकग्राउन्डआव सोलिदों गोबां बेयाव जोंनि बर्डार सिकिउरिटि फोर्स नागालेण्ड एनएसएन आरो आसामनि पुलिसफोरा फैनानै दंफैयो नोंथांमोना नुनो मोन्दों बेयाव मोनसे समाव फुटबल खेल होयोमोन 15 आगस्ट जिखुनु बोसोराव दिनै बेयाव गारियानो गारि फुरा सेफायजोब्बाय टाउनखौ बेफोरनो जाहैबाय जायफ्रा सरकारनि हाखौ बे एरियाखौ दखल खालामना दंमोन बिथांमोनानो जाय मुस्लिम माइनरिटिनि बिथांमोननि न'खौ दिनै सेफायजोबनाय जाबाय आरो नायनो हागोन गारि आंनि बेकग्राउन्डआव